गोरोन्थि जादों नोंहा। गोरोन्थिया अबाव जादों? बे गोरोन्थिखौ नागिरै नागिरैनो थमास एडिसना दिनै रोजासे गोरोन्थिनि उनावबो मोब्लिब बाल्बजों मुलुगखौ सोरां होबाय। बे गोरोन्थिखौ नागिरै नागिरैनो रोजासे गोरोन्थिनि उनावबो लुइस पास्टरा रेबिस भाइरासनिफ्राय मुलुगनि सुबुंफोरखौ रैखा होबाय। सुबुं माहारिया गोरोन्थिनि उदां नङा। खेबसे खेबनै गोरोन्थिनि थाखाय नों फावसायनो नाङा, मानोना गोरोन्थिनिफ्राय नों जा सोलोङो गुबुन राहाजों आरो सोलोंनो हाया। सुबुङा जेसेबांनो गोरोन्थि मावो एसेबांनो गोदान गियान सोलोङो। गोबां सुबुङानो खेबसे खेबनै गोरोन्थि मावब्लानो गावनि बेसेबा सान हर सुजुनाय सिमांखौ लामा ससेयावनो ज्राब गारनानै दोनो। नाथाय बेबायदि खालामोब्ला नों जा जायगायाव गसंना दं बे जायगायावनो थाबाय थानांगोन। नों जौगानो हानाय नङा। बे गोरोन्थिया नोंनि थांखिनि लामाखौ थोंजोङै हान्थिनो दिन्थिनासो होदोंमोन। बेखौनो नों फिन फावसायफिनबाय। नाथाय जाय जायगानिफ्राय नों जागायजेनदोंमोन बैसिम सफैफिननोबो ससे लामा दावबायबोफिननांगोन। बेयावबो सान्दुं अखा सहायनांगोन। जादोंमोनब्लाबो नोंहा गोरोन्थि, बे नङामोन नोंनि गोरोन्थि। बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थिखौ नों फावसायफिननासो मावनानै लाबाय। बिनिखायनो मावनो लानाय खामानिखौ गोसो होनानै माव। अराय गोरोन्थिखौ गिनानै दा फावसाय। गोरोन्थिखौ नागिरनानै दावबायलां। जिदिनखालि नों गोरोन्थिखौ नागिरना मोनगोन बै दिनखालि नों बुजिगोन, सोलोंगोन, मुलुगनि साबसिन सुबुं जानो हागोन। जाय जेननो गियो बे देरहानो माब्लाबाबो हाया। बेनिखायनो नों थांखिखौल' नोजोर होनानै गावनि रोंगौथिखौ लानानै दावबायलां। गोजोन्थों। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसेयावनो खाथियाव थानाय बेल महराव थुनो दाबाव, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांनाव गिबिसिन सौहैनो हानाय बायदि। गोजोन्थों। खुलुमबाय।